फोरमायदों बिथांमोना डेफिनेटलि रिएक्सन फोरमायनाया मोजां जादों मानोना बिथांमोना दिनै गिख्रांबाय जे गावसोरजों जाय मानसिफ्रा भट होदोंमोन बिथांमोनहाबो BPFनि रिलियाव फैदों बयबो जै होफादों BPFनि जै आरो लं लिभ होननानै जेब्ला जैधोनि होफैबाय बेखौ नुनानै बिथांमोनहा गिदों आरो जिहेतु MP इलेक्सना 1 बोसोरनि उनावनो फैगासिनो दङ दा बेवहाय UPPL हिसाबै बिथांमोनहा जे गसंथानो हानाय नंला BPFआ जे आगोलनि बायदि गोख्रों मोनसे राजनैतिक दल हिसाबै गसंथासिगोन बेखौ नुनानै बिथांमोनहा बायदिसिना खोथा बुंनो नागिरदों अथ'स' गावसोरनि मिटिंफ्राव मानसिया जाया आरो जायोब्लाबो गुबुन जायगानि मानसिफोरखौसो लानानै फैयो खिन्थु इउनिक बुस्थुआ जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन जे जोंनि रेलिया जि जायगायाव जादों जि समस्थिनि सिङाव जादों बे समस्थिनि मानसिफोरखौल' लानानै जोङो खालायो दा MP इलेक्सननि थाखाय थागथियारि जोङो BPF हिसाबैनो गेलेगोन गुबुन राजनैतिक दलजों जोङो एलायन्स जानायनि दासिमबो सावरायाखै जों गोजानो जोङो गोख्रों मोनसे राजनैतिक दल हिसाबै जों गसंगोन आरो रायजो राजानि दिनै जि समर्थन खालामनाय लैहोर फैनानै BPFजों ज' जाफैनाय बेखौ नुनानै जोङो बिश्वास खालामदों जे फैगौ इलेक्सनाव बे MP इलेक्सनाव जों जेरैखि जाया जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोनो हागोन जों मध्य थांनाय 27 तारिखआव गुवाहाटीनि रेडिसन ब्लू हटेलाव बे इस्युखौ डिलिमिटेसनखौ लानानै इलेक्सन कमिशनार आरो बिथांनि टीमजों जों रायलायखांबाय BPF हिसाबै आंनि लिडिंआवनो बे सावरायनायखौ खालामनाय जादों आरो जोङो दाबि खालामदों जे जोंनि एसेमब्लि आरो पार्लियामेन्टारि जि समस्ति बानायनाय जागोन बेखौ BTC बाउन्डारिनि सिङाव क-टार्मिनास हिसाबै बानायनांगौ MPया जोंनि सिङाव क'क्राझार समस्ति दंखायोमोन आरो क'क्राझार समस्तिनि 99%आनो BTCआव हाबखादों बिनि बादैबो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट दङ जेराव मंगलदै समस्तिनि 40%आ हाबफादों ओंखायनो बे 40% नैबे 99% बेजों ज' खालामनानै जोंनि BTCआव मोननै पार्लियामेन्टारि समस्ति बानायनांगौ होननानै जों दाबि खालामदों मोनसेया क'क्राझार आरो मोनसेया उदालगुरि क'क्राझार समस्तिया जिहेतु ST रिजार्भ सिटखा आरो दा बियो 6 शेड्यूलनि सिङाव हाबबाय 6 शेड्यूल मीन्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मीन्स ट्राइबेल एरिया गासिबो ट्राइबेलफोरनि थाखाय फर दि ट्राइबेल्स अफ दि ट्राइबेल्स बाय द ट्राइबेल्स दा बेखायनो BTC जानानै ट्राइबेलफोरखौ पलिटिकेलि एम्पावार्ड खालामदों बे हिसाबै क'क्राझार समस्तिनि ST रिजार्भेसनखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो उदालगुरिखौबो STनि रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो सावरायदों